भारत बांग्लादेश सीमायाव लाथिख' लाइननि खाथियाव थानाय बान्दोखौ बांग्लादेशआ लुफिनबाय। बे लुनाय खामानिखौ दायो BSFआ होबथानानै दोनथ'बाय। सुलुंनि बायदिब्ला त्रिपुरा सरकारा जथाय दैमा आय'गनि जथुमाव बे आयदाखौ दैखांगोन। बियो मख'जाथाव दि मोहम्मद युनुसनि हादोरा बांग्लादेश सीमायाव लाथिख' लाइननि खाथियाव थानाय बान्दोखौ गोदानै लुफिनगासिनो दङ। बे आयदाखौ त्रिपुरा सरकारा मोननै हादरनि गेजेराव जथाय दैमा आय'गनि जानो गोनां जथुमाव दैखांगोन। बे खाथिनि मोनसे बाहागोआ गेजेर हायुंआरि सीमानि लाथिख' लाइननि ओनसोलनि सिङाव गोग्लैयो, जायनि उनाव BSFआ बे खामानि मावनायखौ होबथानानै दोनथ'दोंमोन। सासे मावख'गिरिया बुंदों दि बांग्लादेशआ त्रिपुरानि रंगौती ओनसोलनि साखाथियाव मौलभीबाजार जिल्लानि आलीनगराव मोनसे गेदेर बान्दोखौ लुफिनगासिनो दङ। बे दाथायनि मोनसे बाहागोआ लाथिख' लाइनआव दङ, जाय सा-सानजा रायजोनि उनाक'ति जिल्लानि सिमायारि दालाय जिल्ला कैलासहराव सुबुंफोरनि गेजेराव रागा जोंहोदों। दै फुंखा बिफाननि गाहाय इन्जिनियार सुधन देब बर्माया अजद होदों दि बांग्लादेश सरकारा लाथिख' लाइनआव थानाय बान्दोनि माखासे बाहागोफोरखौ लुफिननो थाखाय भारतारि बिबानगिरिफोरनिफ्रायबो गनायथि लायाखैमोन। गाहाय इन्जिनियारा फोरमायबावदों दि बांग्लादेश सरकारा आलीनगर खाथिनि फाहामनायनि लामाखौ जागायजेनबाय, मानोना थांनाय दैज्लां बोथोराव बेनि दाथाया गाज्रियैनो खहा जादोंमोन। दासिम मोननाय खौरांनि बायदिब्ला बिसोरो फाहामनाय खामानिनि समाव लाथिख' लाइनआव 6 किल'मिटार गोलाव खाथिनि 200 मिटारसो लुदोंमोन। बांग्लादेश सरकारा भारतनि बिबानगिरिनिफ्राय जेबो गनायथि लायाखैमोन आरो बेयो जथाय दैमा आय'गनि बिथोनफोरखौ सिफायनाय। बिथांमोनहा बुंबावदों दि भारतनि फारसेनिफ्राय अजद दैखांनायनि उनाव फाहामनायनि खामानिखौ दोनथ'नाय जादों आरो BSFखौ बे आयदानि लोगोआरि सुस्रांजासिम लाथिख' लाइनआव जेबो खामानि मावनो नाङा होननानै बुंनाय जादों। लाथिख' हांखोआ सीमा खुन्थियानिफ्राय मोन्नैबो हादरनि ओनसोलफोराव 150 गज गोसारनाय। सरासनस्रायै लाथिख' लाइनआव जेबो लुनायनि गनायथि गैया, नाथाय बेखौ गावजों गाव गनायथिनायजों खालामनो हायो। सुधन देब बर्माया बुंदों, रायजो सरकारा मार्च दानाव कलकातायाव जानो गोनां जथाय दैमा आय'गनि जथुमाव बे आयदाखौ दैखांगोन। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजआ। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।